खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो US आरो इजराइल जथायै इराननि सायाव गाग्लोबनायनि उनाव इराननिफ्रायबो इजराइल आरो मोनब्रै आरब कान्ट्रिज जेराव USनि मिलिटारि बेस दं बेफोराव गाग्लोबफिनदों इरानाबो आरब कान्ट्रिनि मादाव बाहारिन कुवेत काटार आरो UAE बेफोर हादरफोराव गाग्लोबदों गोबां मिसाइल आरो ड्रननि गेजेरजों इराननि सुप्रिम लिडार आयातुल्ला आली खामेनाइ जाय गोलाव समनिफ्रायनो इरान हादरखौ सामलायबोगासिनो दङ बिथांखौ बुथारनो थाखायनो बिथां थाग्रा कम्पाउन्डखौ टार्गेट खालामनानै बम आरो मिसाइलजों गाग्लोबदों डनाल्ड ट्राम्पआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे गाग्लोबनायजों इराननि सुप्रिम लिडार आयातुल्ला आली खामेइखौ बुथारनो हाबाय होननानै फोरमायथिदों आरो इराननि सुबुंफोरा दा गावसोरनि हादरनि गोहोखौ गावसोरनि आखायाव मोनफिनबाय होननानैबो फोरमायथि डनाल्ड ट्राम्पआ गिबियाव डनाल्ड ट्राम्पनि फोरमायथिनायखौ गनायनानै लायाखैमोन इराननिफ्राय उनाव इराननिफ्राय बेखौ क्लियार खालामबाय बा रोखायै फोरमायथिबाय इराननि सुप्रिम लिडार आयातुल्ला आली खामेनेइजों लोगोसे बिथांनि फिसाजो आरो फिसौआ बे बमजों गाग्लोबनाय जाथायाव जिउ खोमाबाय होननानै फोरमायथिबाय जायनाखि बे गाग्लोबनायजों इराननिया गोबां खहा जादों बेनिखायनो इराननिफ्रायबो गाग्लोबफिनदों दुबाइनि पाम जुमेरा जाय मानसिजों बानायजानाय आइलेन्ड बेयाव ड्रनजों गाग्लोबनाय जाथाय जादों बुर्ज अल अरब लाक्जारि हटेल बेयावबो ड्रनजों गाग्लोबनाय जादों माखासे सुबुंफोरा बे गाग्लोबनायाव जोखोम जानो गोनां जादों गाग्लोबनायजों हटेलाव रोहो रोहो अर खामनायजों लोगोसे गोसोम उखुन्दैजों साग्लोबसारदों बेनि अनगायैबो दुबाइ इन्टारनेशनेल एयारपर्टआवबो गाग्लोबदों जेराव एयारपर्टनि माखासे बाहागोआ खहा जादों आरो माखासे सुबुंफ्राबो जोखोम जानो गोनां जादों जायनि थाखाय बे एयारपर्टआव फैनाय आरो बेनिफ्राय थांनायखौ माखासे समनि थाखाय बन्द खालामनो गोनां जादों बेनि अनगायैबो बुहुमनि जौसिन बिल्डिं बुर्ज खलिफानि साखाथियावबो टार्गेट खालामनानै गाग्लोबदों जेराव रोहो रोहो अर खामदों आरो उखुन्दै खुदों बुर्ज खलिफायाव टार्गेट खालामदोंना खालामाखै बेखौ दासिमबो रोखा मिथिनो हानाय जायाखै नाथाय रैखाथिनि थाखाय बुर्ज खलिफायाव थानाय गासैबो सुबुंफोरजों लोगोसे स्टाफफोरखौ बे समाव बुर्ज खलिफानिफ्राय बायजोआव दोननाय जाबाय जाहाथे बुर्ज खलिफायाव गाग्लोबोबाबो रावबो सुबुङानो खहा जानो गोनां जाया मुस्लिमफोरा जोंनो भट होखाया नाथाय BPFनोबो भटखौ दाहोथों मुस्लिमफोरा गासैबो कंग्रेसनोनो भटखौ होजोबथों बे खोथाखौ बुंथियो UPPLनि MCLA राकेश ब्रह्मआ बेनि अनगायैबो BPFनि 2 लाख राननाया गाव गावनि नखरनि सोद्रोमाफोराल' मोनदों होननानैबो अजदखौ होयो राकेश ब्रह्मआ फोरमायथिनो गोनांदि BPF दोलोआ होनाय मोनबा गेरेन्टि जेरै हानि पाट्टा होनाय सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होनाय गरिब नखरनो आरो बेंगुराफोरनो रां होनाय गागि नोगोरारिफोरनो रां होनाय आरो बेकार लाइमोनफोरनो 2 लाख रांनि चेक होनाय हाबाफारिया जागासिनो दङ जाय अनसुंथाइखौ मोननानै बेंगुरा बेंगुरिफोरजों लोगोसे चेक मोननो हानाय गोबां सुबुंफोरानो साबायखर बावदों BPF सोरखारनिसिम नाथाय लाइमोनफोरनो 2 लाख रांनि चेक होनायनि सायाव राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि दरङाजुलि युथ BPF प्राइमारिनि आफादगिरि आरो नेहाथारिया बेनि सायाव अजदखौ होदों दि जाय बिथांमोनहा मोननो नांगौमोन आरो जायफोरनि मुंखौ लिरनानै हरनाय जाखादोंमोन बा सेलेक्शन खालामनानै हरनाय जाखादोंमोन बिथांमोननि मुंखौ दाननानै गावसोरनि चेयारमेननि बिदा फंबाय बिनानाव आदै मादै नखरसेनिनो गासै 7नोसो राननानै होदों बा राननानै लालायदों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो फकिराग्रामावबो बेकार लाइमोनफोरनि मुङाव 2 लाख रां होनायखौ लानानै MCLAनि हेंथा खुद्रिदों होननानै फोरमायथियो राकेश ब्रह्मआ मुसलपुरावबो प्राइमारिनि मेम्बार VCDCनि मेम्बार सेक्रेटारियानो 2 लाख रांखौ गावसोरनो राननानै लादों होननानैबो अजदखौ होबावो राकेश ब्रह्मआ भेरगाव जिल्ला UPPL बेंगलि सेलनि आफादगिरि सन्जय दासआबो बेनि सायाव अजद होदों बिथाङा फोरमायथिदों दि दरङाजुलिनि गंसे नखरनि 5 सोद्रोमाफोरा बे 2 लाख रांनि चेकखौ नखरावनो राननानै लादों बेनि मादाव राबिट नार्जारी जाय BPFनि मावथिखा बिथाङा गाव लानायजों लोगोसे गावनि बिसि रिपा नार्जारी बेनि अनगायैबो बिबाजै सानसुलि मुसाहारि देमग्लाय मुसाहारि आरो बिदानि फिसा सोमदोन नार्जारी गासै नखरसेनिनो 7या 2 लाख रांनि चेकखौ राननानै लादों होननानैबो फोरमायथियो नखरसेनिनो गासै 7या 2 लाख रांनि चेकखौ लादों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो गरिब दुखुथिया नखरनि थाखाय रां अनसुंथाइ होनायावबो BPF दोलोनिया लादों गोबां धोनि नखरनियानो लादों नाथाय दुखियाफोरा मोननो हायाखै होननानै फोरमायथियो सासे अंगनबादियाबो 10,000 रांनि चेकखौ मोननो हादों मुङा गीता दास होननानै फोरमायथियो
सासे बर' लाइमोन सेंग्रा गोमानायनि खौरां मुङा सहायसुला ब्रह्म जायखौ हंला मुङैबो गाबज्रिनाय जायो। सहायसुला ब्रह्मआ सम सम बावगोमायो बा आन्दाय गोमायो जायनि जाहोनाव बिथाङा दा बे समाव गोमानानै दङ। क'क्राझार जिल्लानि खोला कसकाटा गामिनि थागिबि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिमाया खानाय सिनजानो होननानै 100 रां गथायनानै होदोंमोन आरो खानाय सिनजानो थाखाय थिनहरदोंमोन। नाथाय बेनिफ्रायनो न' फारसे गिदिंबोफिनाखै आरो बिथाङा बहा थांखो बेनिबो जेबो गुमुर मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर हंला बा सहायसुला ब्रह्मखौ जुदि लामा सामायाव नुसनबायोबा बा हाथाय बाजारफोराव नुसनबायोबा जाहाथे न'खरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरो बेनि थाखाय न'खरनि सोद्रोमाफ्रा खावलायहरदों। मानो होननानै बुङोब्ला जेब्लानिफ्राय हंलाया गोमानानै दङ अब्लानिफ्राय न'खरनि सोद्रोमाफ्रा गोबां जेंनायाव दङ होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबाफोर नैबे सावगारियाव नुनाय हंलाखौ नुसनबायोबा न'खरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरनाय थाबाय आरो जाहाथे नोंथांमोनहा बे खौरांखौ गोसारहोयो बेनि थाखायबो खावलायबाय। जानबुं नाम्बारा जाहैबाय 8638310279 नङाब्ला 9394902477 बेफोर जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा खौरांखौ हरनो हागोन। आसाम गभर्नमेन्टनि सिङाव मावनाय फोरोंगिरिफोरनि लिभ रुलखौ सोलायनो थाखाय बा एमेन्डमेन्ट खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नटिस फोसावदों। आसाम रिभाइज लिभ रुल 1934 बेखौ एमेन्डमेन्ट खालामनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय नटिस फोसावदों। रुल्सनि बायदिब्ला आसामनि सोलोंथाइ बिफाननि सिङाव मावनाय बिथांमोनहा बोसोराव 15 सान आर्न लिभ मोनगोन जायनि मादाव 20 हाफ पे लिभ अदेबानि 10 सान आरो बेजों लोगोसे सानबा आर्न लिभ गासै 15 सान बिथांमोनहा बन्द'खौ मोननो हागोन। एयारफर्सनि उदां जाब्रबथाय जादों जायजों सा 15 जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 30 जोखोम जानो गोनां जादों। बलिभियान एयारफर्सनि हारकुलास एयारक्राफ्टआ क्रेश जादों। सुबुंफोर होंगो दोंगो थानाय जायगायाव एयारक्राफ्टआ गोग्लैदों जायजों सा 15 जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 30 जोखोम जानो गोनां जादों। बलिभिया हादराव जानो मोनदों बे गिख्रंथाव जाब्रबथाया बोथोर गाज्रि जानायनि थाखायनो एयारक्राफ्टआ क्रेश जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। गोदानै साफायनाय रांनि नट लानानै एयारक्राफ्टआ थांदोंमोन बेयावनो क्रेश जादों। एयारक्राफ्टआ क्रेश जानानै रोहो रोहो अर जोंनायजों लोगोसे गासैबो रांनि नटआबो खामनानै सेवहांगार जादों। लोगोसे बे जाथायाव सा 15 जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 30 जोखोम जानो गोनां जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।